फादगाव प्राइमारी लाइमोन गांखं बीपीएफनि गासै सा 8 दैदेनगिरिफोरा बीजेपी दोलोआव जयेन जाफैदों। गुनं बनरगाव बियाबाव फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ गोबां लोरबां सारियाव थागोनखौ नुहुरनानै बीपीएफ दोलोखौ नागारनानै बनरगाव बियाबनि सिङाव थानाय फादगाव प्राइमारी बीपीएफ लाइमोन गांखंनि गोख्रों लाइमोन मावथिफोरा दिनै बीजेपी दोलोआव जगदान जायो। दिनै बेलासियाव क'क्राझार सहरनि गोजोनपुरियाव थानाय एमसीएलए राजीव कुमार ब्रह्मनि न'आव राजीव कुमार ब्रह्मजों जयेन जाफैयो सा 8 बीपीएफनि मावथिफोरा। जयेन जानाय हाबाफारियाव फादगाव प्राइमारी बीपीएफ लाइमोन गांखं आफादनि नेहाथारि लेब्रा ब्रह्म आरो एमसीएलए राजीव ब्रह्मनि बिबुंथिखौ खोनासंदो। नोंथांजों दिनै जयेन जाफैदों माबायदि मिजिंथिगोन? मिजिंखौथ' आंबो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो बिसासा दं। बेखौ लानानै बिथांमोना दिनै आंजों फैफिनदों। मानो होनब्ला बिथांमोननि अननाय, बिथांमोननि खाथिनायावनो आङो खेबनै देरहासार जाबाय बीपीएफनिफ्राय। नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आङो बीजेपीआव बारलांनाय जादोंमोन। नाथाय आं गोबां सम माने गेपिं दंमोन, रावजोंबो आं सावरायथ'वाखैमोन। नाथाय दिनै आं लासै दा नुहुरखाबायबो आङो जेनेब्ला बिटिसि ओनसोलाव जेनोखि दा इउपिपिएल आरो बीपीएफ आरो बीजेपी मोनथामबो स्ट्रं पार्टी। दा बे स्ट्रं पार्टीयाव देरहानांगौ जायोब्ला आंबोथ' खस्थ' खालामनांगोन ना। ओंखायनो आं दा जोंनि फुराना वार्कारफोरखौ आङो रायज्लायगासिनो दं। जा रायज्लायदों बिथांमोना पजिटिभ खोथा होदों, फैदों। बिनि थाखाय आङो बनगावनि जेनेबा फादगावनि गासिबो इउथनि सोद्रोमा बिथांफोरखौ आङो साबायखर बावो। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाया दङ, दासिमबो बावाखै। बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों आरो। मिथिगौ जे नोंथां मैयाबो जयनिं हाबाफारि लादोंमोन। मैयाबो आङो 250 जन बैयाव बीपीएफनि वार्कारफोरखौ आं माबायाव लानाय जादों। मा होनोमोनलाय बे हाटखला बाजाराव आङो आदिबासि ओमफ्राय नेपालि बेंगलि माखासे दंबावोमोन। बिथांमोनाबो आंनिखामोन। सिगाङाव बिथांमोना गेजेर खन्द'आव माबा पार्टियाव थांदोंमोन, नाथाय दा आंजों फैफिनजोब्बाय। आरो बिनिफ्राय आरो मैयाबो आं बनगाव ओनसोलनिनो जायनाखि बिथांमोना इउर'प खामानि मावग्रा बे जावलियापारा दुरामारि जावलियापारानि बर' गामिनि गासै 14 जन इउथनि वार्कार बिथांमोना आंजों आरो जयेन जाफैबावदों। बिथांमोनाबो बावाखै आंखौ दिनैसिमबो। थेवबो बिथांमोना जाफैदों। बिसोरबो गासिबो इउथनिनो नेताजोब आरो मावथि फावरियाजोब आरोखि। बिथांमोना आंजों जयेन जाफैदों। बिटिसि बिसायख'थिया 2022 जानो थांगासिनो दं। बनगाव हिसाबै बीजेपी दोला माबायदि साखाफारा एबा गोख्रों? दिनैथ' साननानै नायोब्ला बीजेपीआ खोबैनो स्ट्रं। मानो होनोब्ला जोङो बर' हिसाबै जोङो मोनथाम पार्टियाव गावगोन, इउपिपिएल, बीपीएफ, बीजेपी। जों गुबुन हारिखौ जाय बोनो हागोन बेनो देरहासार जागोन आरोखि। दिनै आं नुदों लासैनो गुबुन हारिफ्राबो बीजेपीआव फैगासिनो दं। जितु आं मैयाबो सोदों, बिसोर गासिबो गुबुन हारिजोबमोन, बिथांमोना बीजेपीआव फैदों। सोबावनांगौ दं, गुबुन हारियाबो दंबावो, बुजायनांगोन। जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनदों, फुराना वार्कारफोर बिथांमोना गावसोरनो कन्टेक्ट लादों, आंबो कन्टेक्ट लादों। जाय फैदों जाय फैयाखै गासिबोथ' सासे मानसिखौ मोजां मोनजोबा। बयहाबो गुबुन आलदा आइडिय'लजि थायो। बे हिसाबै आं गासिखौबो आं मोनजोबनो हायाखै। थेवब्लाबो जाखिनि मोनदों आं मोजां मानसिखौनो मोनदों। दाखालिबो आङो माबायाव लाहनपुराव आङो 12 न'खर जयेनिं खालामहैदों, बर'फोर गोजा। दाखालिबो आं सनापुराव 26 न'खर जयेनिं खालामहैदों, बर'फोर गोजा। बेबायदिखौ नायोब्ला थारमाने बीजेपीआ दा बयनिबो सिगाङाव दङ होननानै साननो हायो आरो। जिहेतु नोंथाङा जौगाथायनि बिथिङाव माबायदि मावफुंजादों? जौगाथायाथ' दिनैसिमबो जादों। आंथ' 5 बोसोरल' एम जादोंमोन। एम जानायावथ' आं सेरखम हाजोबाखैब्लाबो जाखिनि मावदों आं बेखौ मावद्रायाखै होननो हाया, मावदों। आरो बीपीएफ दिनाव गोबां खामानि जादों, बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया। बीपीएफआ गोबां खामानि मावदों। दा दिनैहाय जोङो इउपिपिएल आरो बीजेपी सरकार हिसाबै इउपिपिएलआबो गोबां खामानि मावबाय। रास्ता गिदिर, लामा गिदिर गासिबो जाजोब्बाय। आरो बिथांमोना बोसोरथामल' जानाय हिसाबै हयथ' हाथ'वाखै जाहैबाय। बिथांमोनाबो हयथ' मावगोन आंखौ आंहा बिसास दं आरोखि। बे समाव जिहेतु नोंथांमोना दिनै बीजेपी दोलोआव जयेन जाफैबाय, मानि थाखाय नोंथांमोना बीजेपी दोलोआव जयेन जाफैदों? चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बीजेपी दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बनगाव समस्थियाव
जोंनि BPF दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों माने फिउचाराव जेनेबा देरहागोननि बिराद आसा खम दा जोङो पार्टगाव इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों BJP नि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो BJP आवनो जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै जों BPF नि जेनेबा जोंनि दैदेनगिरि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो साबैसे जयेन जाफैखो जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों माखासे दंबावो बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै फैगोन बिसोरनो लासै लासै नोंथाङा मा बिबानाव दंमोन आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन दाबो सेक्रेटारियावनो दंमोन खिन्थु आं दा नागारनानै फैनाय जाबाय आरो बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै औ माखासेयाबो बिबान दं बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टआव दङ ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं बिदिनो एक्जिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो बिसोरखौ लानानै फैनाय जाबाय आं दिनै